खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। एपीएससीनि बारग' गाहाय आनजाद सामलायगिरि नन्दबाबु सिंहखौ एरेस्ट। आलफा उदाङा शिबसागराव ग्रेनेड बेफ्रुनाय जाथायनि बिबान रुजुनबाय। क'क्राझार जिल्लानि दतमायाव ग्रेनेड खुबैदों। रायजोआव फिन पुलिस इनकाउन्टार, सासे बार्मी सुपारि माफिया जखम। आइजोफोरा समानै जौगाफाबासो हारि आरो हादोराबो जौगागोन बुंदों दिपेन बर'। मसलपुराव एबसुनि महकुमा थाखोनि बर' दैदेनगिरिफोरनि सावराय जथुमा। बिटिआरआव पाब्लिक रिलेशन पार्टी गोदान राजखान्थि हान्जानि जोनोम। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। एपीएससीनि बेले-बेजेखौ लोब्बा लानानै एसआइटिआ आरोबाव सासे सुबुंखौ एरेस्ट खालामदों। बे खेबाव एसआइटिआ एपीएससीनि बारग' गाहाय आनजाद सामलायगिरि एबा प्रिन्सिपाल कन्ट्रलार अफ एग्जामिनेशन नन्दबाबु सिंहखौ एरेस्ट खालामदों। नन्दबाबु सिंहनि फिसाजो मिनार्फा देवीनि हेंथायैबो आयेन बेरेखायै एपीएससीनि साख्रि लानायनि अजद सिखांदों। रिपर्ट बायदिब्ला एसआइटिआ दिनै नन्दबाबुखौ सिलचराव थानाय गावनि न'निफ्रायनो हमनानै सीआईडीनि मावख'आव लाबोदों। बेनि सिगां 2022 मायथाइयाव बिप्लब शर्मानि आय'गा नन्दबाबुखौ जेरा खालामदोंमोन। मख'नो गोनांदि रायजोनाङै सोमावग्लुंनाय एपीएससी केलेंकारिनि गाहाय दायनिगिरि आरो बै समनि मासिगिरि राकेश पालनि मावबिबाननि सम 2013नि मार्चनिफ्राय 2015नि जुलाइसिम नन्दबाबुआ एपीएससीनि गाहाय आनजाद सामलायगिरिनि बिबान मोनदोंमोन। बेजों लोगोसे नन्दबाबुनि हेंथायै एपीएससीनि 89,000 आनजादनि बहि सावनायनिबो अजद दङ। नन्दबाबुआ 2014 मायथाइनि प्रिलिमिनारि आनजादनि ओएमआर सिटखौ सावदोंमोन आरो बियो राकेश पालनि आगदा आखाइ महरै खामानि मावदोंमोन। नाथाय माबा मोनसे सोमोनांथाव जाहोनाव बियो सिगांनि पुलिसनि नायबिजिरनायाव हमजायाखैमोन। नोजोरथावनादि 2014 मायथाइनि 15 मे खालि नन्दबाबुआ सोरखारनिसिम गांसे लाइजाम लिरहरनानै गावनि फिसाजो मिनार्फा देवीनि एपीएससी आनजादनि थाखाय साख्रिनिफ्राय रेहाय बिदोंमोन आरो बेबायदियैनो सोरखारा 16 मे खालि नन्दबाबुखौ रेहाय होदोंमोन। बेनि उनाव 2014 मायथाइयावनो मिनार्फा देवीआ एपीएससीनि साख्रि मोनदोंमोन। मिनार्फा देवीआ बे समाव करिमगन्ज जिल्लानि एडीसी महरै बिबान रुजुननानै दङ। नाथाय दायो मिनार्फा देवीनि साख्रिनि सायावबो सन्देह सिखांदों। ओरैहाय नन्दबाबुनि फिसाजो आरो करिमगन्जनि एडीसी मिनार्फा देवीनि सायावबो एसआइटिआ समन जारि खालामदों आरो मिनार्फाखौ समबारखालि एसआइटिआ हाजिर जानो बिथोन होदों होननानै खौरां मोनदों। शिबसागर जिल्लानि जयसागराव थानाय सीआरपीएफ केम्पनि मोखाङाव ग्रेनेड बेफ्रुनाय जाथायनि बिबान रुजुनदों सोरखारजों होबथानानै दोनजानाय उदखारि आफाद आलफा उदाङा। मख'नो गोनांदि सीआरपीएफनि केम्प मोखाङाव थरसे ग्रेनेड बेफ्रुदोंमोन। बे बेफ्रुनायखौ लानानै आलफा उदांनि केप्टेन रुमेल असमआ गांसे प्रेस बिबुंसार जारि खालामनानै थांनाय 22 नभेम्बर खालि खाख'फोथारनि दिरागाव ग्रेनेड बेफ्रुनाय जाथायनि बिबान रुजुनदों। आसामनि डीजीपी जीपी सिंहखौ चेलेन्ज खालामनानै शिबसागरनि जयसागराव थानाय सीआरपीएफनि 149 नं बेटेलियननि नैथि सावनियाव बेफ्रुहोनाय जादों होननानै आलफा उदाङा खेंफोरथि होदों। बेजों लोगोसे जीपी सिंहआ आसाम पुलिसखौ बिफानि सम्पति बायदि बाहायदों होननानैबो आलफाया अजद होदों। क'क्राझार जिल्लानि दतमायाव बाइकजों फैनाय दुथाङा ग्रेनेड खुबैनाय जाथाया ओनसोलाव बयखौबो समखिहोदों आरो ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिहोदों। मिथिनो हानाय बायदिब्ला मैया मोनाबिलियाव दतमा बाजारनि गंसे गेलामालनि दखानखौ थांखिनानै सिनाय मोनै दुथांफोरा थरसे हेन्ड ग्रेनेड खुबैदोंमोन। नाथाय दुथांफोरा खुबैनाय ग्रेनेडआ बेरासै। जाउनाव गेलामाल दखाननि बिगोमा समेन सरकारा खुनुरुखुमै जिउ रैखा मोननो हायो। ओरैहाय बे जाथायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो क'क्राझार जिल्लानि गोजौ थाखोनि पुलिस बिबानगिरिफ्रा जाथायसालियाव थांनानै खौरां लाहैयो आरो सन्देह खालामजानाय ग्रेनेडखौ बोखांनानै लानानै बेनि बागै नायबिजिरनो जागायो। नाथाय बे खौरांखौ सुजुनाय समहालागै बे जाथायजों सोर लोब्बा दङ बेयो दासिमबो सोराङाव फैयाखै। मख'नो गोनांदि फालांगियारि थाखोआव बेबायदि गले-गले गिख्रंहोनाय थासारि सोमजिहोनाया बड'लेण्डआव फिन गोदान उदखारि आफाद जोनोम जाबाय नामा होननानै बयबो सावरायदों आरो बेनि बागै साननो गोनां जादों।
बबेखानि मैयानि बे जाथायखौ खौरां लानो थाखाय दिनै आसाम सोरखारनि केबिनेट मन्त्रि उर्खावगोरा ब्रह्मआ जाथायसालियाव थांदों। उर्खावगोरा ब्रह्मआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिनाय बायदिब्ला दिनै फुङावनो क'क्राझारनि एसपिजों जानबुङाव सावरायनायाव एसपिआ खौरां हरदों। दखानदारा साननाय बायदि बेयो गुबै ग्रेनेड नङा, ग्रेनेड बायदि बेसादखौ पेइन्ट खालामनायसो। बेयो माब्लाबाबो बेफ्रुआ। बबेखानि बे जाथाया सोरबा फिसा फिसौ दाखाइतफोरा ओनसोलाव गाज्रि थासारि सोमजिहोनो नाजानाय, बेखौ रावबो गिनांगौ गैया होननानै मन्त्रि उर्खावगोरा ब्रह्मआ रायजोफोरखौ खावलायदों। रायजोआव फिन पुलिस इनकाउन्टार। बे खेबाव काछार पुलिसआ सासे सुरां फालांगिरिखौ इनकाउन्टार खालामदों। मिथिनो हानाय बायदिब्ला थांनाय हर गेजेराव सासे बार्मिस सुपारि माफियाया पुलिस कास्टडिनिफ्राय खारखोमानो नाजानायाव पुलिसआ गुलि गावदों। काछार जिल्लानि गुमरा गामियाव जादों बे जाथाया। बबेखानि बे पुलिस इनकाउन्टाराव जाबिर हुसेन मुंनि सासे बार्मिस सुपारि माफियाया आथिङाव गुलि नांजानानै जोखोम जादों। बे जाथायनि उनाव जाबिर हुसेनखौ सिलचर मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव एडमिट खालामनाय जादों। रिपर्ट बायदिब्ला बार्मिस सुपारि स्मागलिं खालामनाय जाथायसालिनिफ्रायनो पुलिसआ जाबिर हुसेनखौ थांनाय हराव हमनो हादोंमोन। नाथाय दिनै सोरांसै फुंनि 3 रिंगायाव जाबिर हुसेनआ खाबु लानानै पुलिस कास्टडिनिफ्राय खारखोमानो नाजादोंमोन। जाउनाव बिखौ हमथानानै लाखिनो थाखाय पुलिसआ गुलि गावनो गोनां जायो। मख'नो गोनांदि बार्मिस सुपारि स्मागलिं खालामनायजों लोब्बा लानानै काछार पुलिसआ मैया जाबिर हुसेन आरो जासिम मुंनि माफियाजों लोगोसे गुमरा पुलिस आउटपस्टनि 7 पुलिस जवानफोरखौ हमनो हादोंमोन। नाथाय पुलिसआ फान्दायनानै आरो गोरोन्थि रिपर्ट मोननानै जाबिरखौ इनकाउन्टार खालामदों होननानै जाबिरनि फंबाय आरो नखरनि सुबुंफोरा दाबि खालामदों। जाबिरनि फंबाया बुंनाय बायदिब्ला जाबिरा खयला फालांगिरिसो, बेयो बार्मिस सुपारि स्मागलार नङा। नाथाय पुलिसआ बार्मिस सुपारि माफिया होननानै इनकाउन्टार खालामनाय खौरांखौ मोननानै सोमोनांहोदों। बर' आइजो जथाइ आफादनि बानजायनायाव दिनै बाक्सानि मुसलपुर फरायसालिमायाव जर'खा सावरायमेल खुंदों। हाबाफारि बायदियै बर' हारिनि सिनायथि, थामोनथा आरो रैखाथिनि मुङाव दाहा बावग्रोनानै बड'फानि सानस्रिजों बर' हारिखौ गेरेमसा हारि दानाय सानस्रिजों सावरायमेलनि मासिखौ लानानै दैदेनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ। हाबाफारियाव बराय बिबुंथि लाखियो बर' आइजो जथाइ आफादनि गाहाय लिंथुमगिरि लीलाबती बसुमतारिया। जर'खा सावरायमेलाव आइजोफोरनि सिनायथि, समान मोनथाय आरो समानै थार बिजिरनाय आयदाफोरनि सायाव गुवारै सावरायलायनायजों लोगोसेनो आथिखालनि समाजारि थासारिनि सायावबो गेबेङै सावरायज्लायनाय जायो। बे हाबाफारियाव बुंथिगिरि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारिया बाहागो लानायजों लोगोसेनो मिरु एबसुनिफ्राय लोगो आफादगिरि रोमदोन बसुमतारि, गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारि, लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म, बुंथिगिरि अबिद नार्जारि आरो गोबांसा दैदेनगिरिफ्रा बाहागो लायो। बाक्सा जिल्लानि सदर मुसलपुराव दिनै मिरु एबसुनि बानजायनायाव बाक्सा जिल्ला एबसुनि आफादगिरि उमेश दैमारिनि मेल सामलायनायाव बर' दैदेनगिरिफोरनि सावराय जथुमा खुंफुंनायखौ नुनो मोनो। बे सावराय जथुमायाव बिटिआर आरो बिकेडब्लिउएसि गावखुंथायनि गेजेरजों बर' माहारिखौ मोनसे गोख्रों हारि महरै दानाय, बे आयदाखौ लानानै सावरायनायखौ नुनो मोनो। बे सावराय जथुमायाव मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर', गाहाय नेहाथारि खोरोमदाव औवारिजों लोगोसे मिरु एबसुनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरिफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोनो। मख'जाथावदि बे सावराय जथुमायाव एबसुनि बारग' बिबानगिरिफोर, बर' थुनलाइ आफादनि बारग' बिबानगिरिफोर, बारग' बिएलटि, बारग' फाइकिफोर, एनडिएफबिनि बारग' फाइकिफोर, बारग' बर' भलन्टियार फर्सनि फाइकिफोर आरो आथिखालनि गुबुन गुबुन माहारियारि आफादनि बिबानगिरिफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोनो। बड'लेण्डआव गोदान राजखान्थियारि हान्जानि जोनोम। लकसभा बिसायख'थिनि सिगां सिगां बड'लेण्डआव मोनसे गोदान राजखान्थि हान्जाया जोनोम जादों। गोदानै जोनोम मोननाय बे राजखान्थियारि हान्जानि मुङा जाबाय पाब्लिक रिलेशन पार्टी, सुंद'यै पिआरपि। मख'नो गोनांदि गोदान राजखान्थियारि हान्जा दानायनि बाथ्राखौ दिनै पिआरपिनि आफादगिरि सन्जय कुमार ब्रह्मआ गसाइगाव प्रेस क्लाबाव मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै फोसावदों। बेखौबो मख'नो नांगोनदि फैगौ 2024 मायथाइनि लकसभा बिसायख'थियाव पिआरपि राजखान्थि हान्जायाबो क'क्राझार लकसभा बियाबजों लोगोसे गुबुन गुबुन बियाबफोरावबो बिजाथि फसंगोन होननानै सन्जय कुमार ब्रह्मआ खौरांगिरि मेलनि गेजेरजों दाबि खालामदों।
बबेखानि पिआरपिनि आफादगिरि सन्जय कुमार ब्रह्मआ खौरांगिरि मेलनि गेजेरजों बीजेपी कंग्रेसजों लोगोसे बिटिसिनि खुंथाय गोहोआव थानाय इउपिपिएल आरो बिपिएफ दोलोखौबो गोख्रों रावजों सोंखारिदों। बेजों लोगोसे गोदान राजखान्थि हान्जा पिआरपिआ फैबाय थानाय समफोराव रायजोफोरनि जानानै अरायबो जौगाखांनायनि खामानि मावगोन होननानै रन्जय कुमार ब्रह्मआ रादाय होदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।